Ani jodoh sih, pero. Usi kaca, video kaca, di sini deh kaca. Ini banyak kan? Nah, kiri ada. Nah, tinggal. Habis itu bawa ya. Mana? Enggak, harus tuh lebih dah. Ay dama. Hindi ko alam kung smart kita bukan jalan juga. Masa kai kini semua lagi kan rumah semua belakang hambai. So kini paymak kai. Apa kai nya kai? Sini 26 asrama bari constituency sini. Behla bari. Di sini ek number ward. Oro sini takuk Prosenjit binima थानाय কিছুদিন আগে তামনাव सुगले जागा थांगा ते जों जे सामा मते गाय थानाय बसर कासा कायनि सिगांबो बिन बाबु थिजा आउन बगे बंग नक नुखुंगो अबहाय पान्दा खान बर किचा प्रब्लेम मुजाक जोंहाबो खानाय दिनै सिनि ताखु प्रसन्जित बिनिमा हिरारानि देबमा बिनि उमर 50 अबहाय रखा तिनि खाना हिंगाय बुंनि तामनाय 13 दिन एबा खाखमा पान्दा जोंरो जे खाना मते गाय बंनि नगा मोटामोटी जतो एरेजन का हाइपनो आरक बा बाहेर करि बागै जों अन्य माने दिना वान सुकानो जों अन्य मानले जों रिमालिया कारण के बर जतो एरेजन जा गा आरक सिमि याइन खानाव आबुन बागै जों तिनि ते मारang one time glass एबा मारang जों चारिका ते जों तिनिरो फाइ मानजा फैका आं नि फाइ पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट तिबामा थानि वर्किंग प्रेसिडेंट आनबो मुं देबमा ते आन लगी फाइ मानजा फैका सिनि 26 आश्रम बडी ब्लॉक कमिटी नि वाइस प्रेसिडेंट सिनि बरंगनां मामा सुबुरसिं ते फाइमानजा फैका ब्लॉक कमिटी नि न सेक्रेटारि सिनि ताकु जुसेफ दंगो ते कमिटी मेंबर सिनि बरंगनां मनोरंजन दंगो ते ओ बेहलाबारि बिसिनि सिनि चेयरमैन बरंगनां लीला मोहन देबबर्मा ते वाइस चेयरमैन दंगो सिनि बरंगनां दा अमर बाबा फुङागो सा फाइमाजाका ते लगी दंगो सिनि YTF ते सिनि ब्लॉक नि बुथ प्रेसिडेंट नि बुथ कमिटी नि प्रेसिडेंट ते वाइस प्रेसिडेंट रक ते YTF नि कोमा दं आं बुं खुलिया रक सिनि फोटेसन नुखना जों जतन तिनि किसे किसे का फाइ जतन जुवा फैका ते तेबो दंगो सिनि जुनार चेलमन बो सुनो रां रक रेफरि जुवा का हाइबनो बो बिनि प्रॉब्लम गई फाइमालिया अबो हाइ कोमा दंगो जों सिनि फोटेसरा बो सुनो रां रोहि जुवा सुखैका ओरा जे फाइनाय अबो सिमिया ते बाकी सुनो सुबा दंगो ते जों फाइनाल जतन जनो किसेमिचा रिउ जों तिनि फाइलेमेका असुनो हामबाय मेरे हामबाय तिनि मीडिया पार्सन दंगो काम गरे गाय जों तिनि ओजगा बेहला बारिगो कासे तिनि विलेज कमिटी नि एक नं वार्ड नि ओजगाव जों तिनि किचा चुबाना मानि फाइलेमानि सामनि गरे गाय अचुबामु जोङो बयने बरो प्रश्न थायो सिंगो जे नरकम देबागे दिगै चुबाला चुबामानि गाय कासा काहामको जोङो गेस करिया जोङो आं जेता नुकमानि तिनि महाराज जोंनो चुबामानि फोरोंगाय सारा त्रिपुरा राज्योआव दाबो जों विभिन्न पॉलिटिकल पार्टी नि बरोबो नुगो दाबो जों जेबाबे महाराज फोरोंगै जों जेबाबे चुबालाय दङ आबो हायकेनो अन्य दल दाबो रमदि बीजेपी रबो बा अन्यान्य पॉलिटिकल पार्टी रबो ओदिके चुबालाय माने किजि किजि नुखा जों दाबो आसले हिंगा देंगाय जों तिनि महाराज हाय बरबनो जों तिनि दल मानै तिनि दलनि सुप्रिम मंगै तिनि बरंनि बागै बेलायनो काहामखाय ने आं खाखायो ओंखाय आं बेसि कक सागला
नायदि जोंगरबो दिनै आसामबारिनि तरफ থেকে जों YTF PWF যত मिलुই जों বিভিন্ন জায়গাयाव गोरों জায়गायाव শুধু जों उतै फैगानिया ते कुमनि জায়गायाव आसु सं थानि किबा खरसा बरक साखायां दगा साखानियां दगा बर' हायजो लांगा नांगौ जों आदि জায়गायावबो जुबालाय दं गादेंगा जोंगरबो जों मनो कयनाय ईश्वर बंगिनु खुंगो खातांमारिथुन जे थैखानाय दं बरक बंनि आगामि दिनाव बा अन्य जराव बरक ईश्वर थानि गाहाम खातांगो मानियाखौनो अन्य खुंगो गाहाम थायि दंमानथुन आबनो दिनै कायसा कयमु बा ईश्वर थानि जों कायसा प्लेयार खायो आबनो गाय जोंगो दं जोंगो जागाव जों इतिबाबे जों जेबाबे जुबालाय दंगो उतिखायै যত দলের তরফ থেকে তো ওদিকে চুবাও এখনই বরংই চুব মানে এখনই যেটা চুপ দেওয়া জায়গাও जों गियामिसा रिवैफानो चुगितलांनानै चिन्ता भावना जखन थानि दंफां थानिनो आंखौ किता समूह गरनो पाइरि सारनि सिनिमुं आनि सिमुं हिंगाय आसामबारि पलिटिकल ब्लक कमिटिनि 3 किप्रामा थानि आं भाइस प्रेसिडेंट सुबल सिंह देब्रमा।